Hello everyone, welcome back. आं नोंथांमोननो दिनै आनिनि लामाखौहाय देखायनो होननानै लानानै फैनाय जाबाय। बियो जाहैबाय आनिनि अरुणाचल प्रदेश डिस्ट्रिक्टआ जाहैबाय दिबां भेलि। बेयाव जाबाय गोबां मिसमि ट्राइब्सफोरा थायो। बियो जोबथा अरुणाचल प्रदेश। बेयावहाय थांनायावहाय नै बेफोरबायदि बिराद मोजां दैसाफोरखौ जोङो नुलांनो मोनो। सोरगिदिं बिफां लाइफां वाटारफल्स जों बेबायदि लामायावहाय नुलांनो मोनो। बिराद समायना, जेरावहाय जोङो ग्रीन लास्ट माउन्टेन्सफोरखौ जोङो नुनो मोननाय जायो। बेयावहाय विन्टार टाइमाव स्नोफलबो जायो। स्प्रिं सामार अटम सिजनावहाय ट्रेभेल खालामनो मोजां जायो। विन्टारावहाय स्नोफल जायो, जाहोनाव बेयावहाय बांसिन थान्दा जायो। बाट स्नोफल नायनोबो गोसो दंब्ला फैनो हागोन नोंथांमोना बे जायगायावहाय। बे जायगायाव भिजिट खालामनायनि बेस्ट टाइमा जाबाय एप्रिलनिफ्राय अक्ट'बरसिम। बे जायगायाव भिजिट खालामनोबा अटम आरो सामारानो बेस्ट सिजन। नोंथांमोनाबो अटम आरो सामाराव फैबानो जाबाय। ओमफ्रायहाय स्प्रिं सिजनाबो, ओमफ्राय बे सिजनावनो ट्रेकिं खालामनो मोजां जायो। बे जायगायावहाय इन्डु मिसमि ट्राइब्सफोर थानाय जायो। आं आलदा ट्राइब्सफोरखौ आं नुनो मोननाय जायाखै। बे मिसमि ट्राइब्सफोरनि फेस्टिभेल्स, बिसोरनि कालचार्स, बिसोरनि ट्रेडिसन्सआ बिराद इउनिक जायो, बिराद समायना जायो। थौदो लोगोफोर, बिदिब्ला आं नोंथांमोननो देखायनोसै आं आनिनियावहाय अबे जायगायावहाय बेरायदोंमोन। फार्स्टआवनो नायदो नोंथांमोना, बियो जाबाय ड्रियाफ्रा केम्पसाइट। बियो ओरैबायदि समायना, दैमा दैसा बिफां लाइफां, ओरैबायदि पिसफुल आरो जायगायाहाय। ओमफ्राय बे दैसाखौ नुदोंना नोंथांमोना? बे दैसानि मुङानो जाबाय दिबां रिभार, दिबां दैसा। नैबेयावहाय दैसा खाथियावनो फट' लानो थाखाय बेबायदि साजायनानै दोनदों। ओमफ्राय नोंथांमोना गोसोब्ला बेयावहाय नाइट स्टेबो खालामनो हायो। बाट बेयावहाय एसे एक्सपेन्सिभ आरो, बाट नोंथांमोना जुदि एफर्ड खालामनो हायोबा थानो हागोन, जेबो नङा। नेक्स्ट डेस्टिनेसनानो जाबाय सिगु रिजर्ट। बियोहाय मोनसे गोदान खुलिनाय मोनसे रिजर्ट आरो बेबो ओरैबायदि समायना, सोरगिदिं पाइन ट्रिस गोजा आरो ओमफ्रायहाय मोनसे वाटारफल नुनो मोननाय जायो गोजौथिंजाय। ओमफ्राय हाजो बेबायदि समायनायै बानायनानै दोनदों आरो बेखौहाय। नोंथांमोना जुदि थांनो गोसोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर, आं खोन्थागोन नोंथांमोननो। नोंथांमोनाबो जुदिहे सोरबाफोर थांनो होननानै प्लेन खालामनानै दङब्ला, मिथिनो लुबैदोंबा कमेन्ट सेक्सनाव सोंहरबानो जाबाय। आं नेक्स्ट भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोननो खोन्थागोन अबेनिफ्राय अबेयाव थांनांगौ, बेसेबां लायो प्राइसफोराहाय, अबेयावहाय स्टे खालामनांगौ, आं नोंथांमोननो गासैखौबो खोन्थागोन। बियो दानि भिडिअ नङा लोगोफोर, बियो आङो लास्ट इयारनि भिडिअसो दे। अक्ट'बरावसो थांदोंमोन नालाय आङो। दायो बारिबायबो जानो हागौ प्राइसफोरा, थेवबाबो जेबो नङा, बांद्रायबो बारियाखैदां। बाट एसे एक्सपेन्सिभआनो दे बे जायगायाहाय। ओमफ्राय नोंसोरो जुदि पुरा बेरायजोबनो होननानै सानदोंब्ला, आरो मा जायगा दोङो बेरायनो, ओमफ्राय कमप्लिट खालामनो सानदोंबा बेसेबां दिन स्टे खालामनांगौ, बेखौबो नोंथांमोना आंनियाव सोंहरनो हागोन। आं गासैखौबो नोंथांमोननो खोन्थागोन। थेंक इउ स' माच गाइस फर वाचिं। नोंथांमोना आंखौ फल' खालामनानै सापर्ट खालामदो। बाय बाय।